एथबां अननायावबो जुदि नेवसिजायोब्ला बिनिफ्राय बांसिन दुखुनांथाव मा दङ? बिनिफ्राय बांसिन मा दंबावो सेंग्रा लोगोफोर? जुदि नोङो सोरखौबा सैथो गोसोजों मोजां मोनदों आरो बेयो जुदि नोंखौ मोजां मोनाखैब्ला बे सिख्लाखौ नोङो हास्थायनानै गोसो होफिननानै नोङो बेखौहाय जेबो मुलाम्फा मोना। जुदि नोंहा मोजां अननो आसा थाबावदोंब्ला नोङो न'खरनि सोरबा सुबुंखौ मोजां मोन, बिमा बिफाखौ अन, बिदा फंबाय बिफोरनो अनलाय, बिमायाव बिसोरनो अनलायना था। जास्ट नों बेखौल' गोसोआव ला जे नोङो जाय सिख्लाखौहाय फुरा गोसो होनानै इन्ट्रेस्ट होनानै नोङो बेखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोन, बे सिख्लाखौ नों माब्लाबाबो जिउआवहाय दा हास्थायसै। नोङो बेखौ लाफिनोब्ला नोंहा जिउआवहाय दुखुसो